इउपिपिएलआ नायनाय नङा दिनै माने बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोबाय थाखादों एरायबाय थादों मोनफ्रोमबो खामानिखौनो मावगासिनो दं जागासिनो दं होनै बिथांमोनहा दोनबोदों जेबो खहा गोलैया माने मोनसे दिनै नुबाय थादों जे दिनै सुक्तिखारि जाबाय एनडिपिआबो रन्जन दैमारियाबो बा गोबां एनडिपि लिडारफ्राबो इनभल्भ जोब नाथाय बिथांमोनहा नुबाय दिनै बिथांमोननि केसा मोनसेबो जोबाखिसै रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय दिनै ओंखारबोआखिसै बिनि थाखाय बिथांमोनहा खुद्रिदों दिनै बिथांमोना जे इउपिपिएलखौ मोजां मोनला इउपिपिएलनि थाखाय जेबो जाला प्रमद बर'जों जेबो जाला दिनै बिथांमोना सार्टिफिकेट होबाय समाजाव जे प्रमद बर' थाबाय थायोबा एनडिपिनि केसा मोनसेबो जोबनाय नङा रन्जन दैमारि साराबो गनाय नङा 60 जन जेलाव दं बिसोरबो गनाय नङा नागालेण्ड दिनै भुटानाव केस दं नेपालावबो केस दङ अरुणाचलाव केस दङ दा गोबां केस दं बिथांमोना दिनै जालाय जाखाय बिथांमोना मालाबा पुलिसजों होसो जायो मालाबा न'आव नागिरहैजायो बेबायदि अबस्था आरो दाख्लै जों खोनानो मोनबाय बे 4 लाख थाखानि दिनै माने रिफान्ड खालामनांगौ बेखौबो माने बेंकनिफ्राय होसो थांनाय पुलिस लानानै थांनाय बेबायदि खबरबो मोनबाय दा बेसेबां दुखुनांथाव दा बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो हयथ' बिथांमोनहा दिनै बिकल्प मोनाखै दिनै बिथांमोनहा दादों दानानै जुदि साक्सेस जायोबा मोजां जों वेलकाम खालामगोन आरो गावबागाव जेंनाखौ गावबागाव सुफुंनांगौ दा बेखौ एबसुआ नायनाय नङा इउपिपिएलआ नायनाय नङा दिनै माने बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोबाय थाखादों एरायबाय थादों मोनफ्रोमबो खामानिखौनो मावगासिनो दं जागासिनो दं होनै बिथांमोनहा दोनबोदों खालि एनडिपिनिल' नङा गासिबो जेंनाखौनो जेनेबा गामि सोसननायनि बाथ्रा बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो दिनै 60टा समस्ति खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो मावगासिनो दं होनबाय थायो दिनै एनआईटि जानांगौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौ स्पर्ट्स इउनिभारसिटि जानांगौ बेखौबो जागासिनो दं मावगासिनो दं होनबाय थायो दा बे मावगासिनो जागासिनो होनैनो दिनै 5 बोसोर बारलांबाय दा बिथांमोना जे मावनो हाया बेयो प्रमान जाबाय आरो दिनै एनडिपिफ्रानो अत'पथ' जरित्र जानानै दं बिथांमोनजों एक्स एनडिपि फरामानो बिथांमोननि मोनसे साबअर्डिनेट मोनसे संगठन बादि जानानै दं बिथांमोनखौ हेल्प होग्राया नाथाय बिथांमोना दिनै गुगा लाङोबा बे इउपिपिएलआ खहा जागोन बिपिएलआ जेबो खहा जाया आरो जोंबो लुबैदों दायोब्ला जाहाथे साक्सेस जायो बेखौ लुबैगोन जोङो आरो बिथांमोना जुदि दानानै जेबो लामा गैथ्राबा जुदि जोंखौ मदद होनो फैयोबा बेवहायबो जों वेलकाम खालामगोन बिथांमोना जुदि जोंखौ वेलकाम माबायोबा मदद होयोबा बेवहायबो जों वेलकाम खालामनो रेडि निसिमा ब्लक बिपिएफनि दैदेननायाव आइजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खालामनाय जादों दा बेवहाय ब्लकनि गासिबो प्राइमारिनि लिडारफ्रा नुजाफैजोबदों खोब गोजोननाय मोनदों मोजांबो जादों दिनैहाय जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे फैबाय थानाय इलेक्सनाव जों मा बिथांखि लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन बिनि सायाव गुवारै सावरायनाय जाबाय दा जोंहा स्पष्टखा जोङो एबार सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो आइजोफोरनि थाखाय 40 कोटि थाखा मोनफ्रोमबो ब्लकआव 1 कोटि आरो बेनि थ्रुयै जों आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव राङारि अनसुंथाइ होनाय बेखौ जोङो खालामगोन 5 बोसोराव 5 कोटि थाखा बिनि गेजेरजों जाहाथे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ थालाङा बिनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों जाहाथे बयबो मोनहैयो प्रमद बर' बादि 75,000 होगोन होननानै रावनोबो होनो हायै जाहाथे जाया जों थगाया रायजो राजाफोरखौ आरो बे बोसोरसेयाव 40 कोटि थाखा बाजेट खालामनांगौ बेबो गिदिर बाथ्रा नङा दा बेखायनो जोङो स्पष्टबादि बेवहाय जोङो आइजोफोरखौ दिनै अनसायगोन आरो आइजोफोरखौ दिनै जोङो माने समाजाव मोनसे एम्पावारमेन्ट खालामनाय जाहाथे न'खर दानाय जोंनि समाज दानायाव जाहाथे बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानो हायो रांखान्थि आयदायावबो जाहाथे आइजोफ्रा एसे गोख्रों जानो हायो बेनि थाखाय बे आसनिफोरखौ लानाय जादों लोगोसे इउथ्स होनदोंबा जे जोंनि हिन्जावसा हौवासाफोरखौ बुजियो दा बिनि थाखाय बे 100 कोटि थाखा बाजेट जायफ्रा साख्रि बाख्रि मोना बिनि थाखाय अमा फार्म दाउ फार्म बायदिसिना बिदिनो सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय जे खामानि मावगोन बिनि थाखाय माने बे बाजेटखौ खालामनाय जादों बिनि थाखाय जों गासिबो इउथ्सफ्रानो लाब जागोन लोगोसे बैसोगोराफोरनि थाखायबो 10 कोटि थाखा बाजेट जाहाथे बोराय बैसोआव बुरि बैसोआव मेगन नुवा मा नुवा जायो अपारेसन खालामनो मेगननि अपारेसन सोरबा थाबायनो हाया जायो हुइल चेयार नांगौ सोरबा गोजां बोथोराव गस्ला गुदुं सि गुदुं बायनो हाया बिनि थाखाय बेफोर माने हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि यूपीएससी एपीएससी परिखा जायफ्रा पास जागोन बिनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय दिनै डक्टर इन्जिनियार फरायनो जायफ्रा एन्ट्रेन्सआव पास जाबाय बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनाय जों प्रमद बादि माने 50 जननिल' होआखै बेवहाय बिटिसिआव जेसेबांनाखि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने एन्ट्रेन्सआव पास जागोन बिसोरनो मोनजोबगोन जोङो खालि 50 जनखौल' नाया 1000 जन पास जायोबा 1000 सना मोनजोबगोन जुदि 1 लाख जोंनि छात्र छात्रीफ्रा पास जायोबा 1 लाखआनो मोनजोबगोन दा बे मोनफा मोनफा बिथांखि आरो लोगोसे सरकारि साख्रि मोननो थाखाय माने कचिं नङाबा हानो नागिरा यूपीएससी एपीएससीफोरखौ दा बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा कचिं सेन्टार खालि यूपीएससी एपीएससीनि थाखायल' नङा दा बेवहाय रेलवे रिक्रुटमेन्ट स्टाफ सिलेक्शन कमिसन बिदिनो एग्रि परिखा जाबाय थादों दा गोबां डिपार्टमेन्टआव गोबां परिखा जाबाय थायो दा बेफोर आनजादफोरखौ उथ्रिनो थाखाय बे कचिंफोरखौ होनाय जादों।
दा बेफोरखौ लानानैनो बे सांग्रांथियारि मेल बेखौ जोङो वमेननि खालामदों युथ BSU वमेन दा बेफोर खालामलांगासिनो दङ आरो दिनैहाय स्पेसियेलि वमेनफोरखौ खालामग्रोनाय जादों आरो वमेनफोरखौ एम्पावार्ड बोरै खालामनो हायो बेनो जोंनि उद्देश्य।